हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर। भिडिअ हगारियाबो 1 मान्थनि बारबायमोन आरोना। नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअ'खौ मिथिखाबाय थाम्बनेल टाइटेल नायनानै। दिनै 5 जुन आरोना। मुलुगनां आबहावा सान बिफां गायनाय मानि आं बिफां गायनो नागिरदों आरो दायो लोगोफोर। सोर सोर न'आव मा बिफां गायखो लोगोफोर कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। आं दायो गाम्बारि गायनो नागिरदों आरोना। दायो आं हाखर जावगासिनो आरोना। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो। बिफाङानो गोरलैलैसो आरोना लोगोफोर। गाजासो जाखागोनलै बिफां गायनायाबो। दायो फांसे गायखांबाय आरोना लोगोफोर। नै बिस्रा बरिया थाजा नुवाखै बेसे गिदिर आरोना लोगोफोर। माबा मैथा बारियावनो रज'दों। फांसे जावखुना लाबाय आं। बेखौ गायसै। बोरमा जानानै खिनाय आरोना लोगोफोर। बे बोरमा खिनायखौ बे मैगं बारियाव गारफैबाय आरोना मैथा बारियावहाय। ओमफ्राय बेनो रज'बाय आरोना लोगोफोर। दायो आं गायसै हाखर जावखांबाय। आं जावफुना दोननाया एसे गोबाव जाबायमोन लोगोफोर। एसे लरहायबाय आरोना, लरहायनाय बायदि जाबाय बिफाङा। दायो आरो आं फांसे गायखांबावबाय आरोना लोगोफोर। दायो आं आरो फांसे गायबावसै आरोना लोगोफोर। हाखर जावखांबाय आरोना, गायसैलाय। बिफाङा मोजांथार आरोना लोगोफोर। थाजा आरोना। दासो जावफुना लायनाय नालाय गिदिरबो आरो बिफाङाबो। दायो आरो आं फांसे गायखांबावबाय आरोना। दायो आरो फांसे गायबावसै आरोना लोगोफोर। जावफुना लाबोखांबाय, हाखरबो जावखांखाबाय। गायनांसिगौल' आरोना। दा गायसै आङो। थाब देरलै बिफां। गरम आरोना लोगोफोर, सिजोबलायबाय गस्ला। दायो आङो फांसे गायखांबावबाय आरोना लोगोफोर। आरो फांसे गायखांबावबाय आरोना लोगोफोर आङो। फांसे जावखुनानै लाबोलायबाय आरोना लोगोफोर, गायसैलाय। बेखौनो लास्ट गायसै आरोना लोगोफोर। माने फुलियाबो गैला। गासै आं 7टा जाबाय आरोना बिफां गायनाया। आं माखासे गायनायखौ भिडिअ देखायगासिनो आरोना लोगोफोर। गायखांबाय आरोना लोगोफोर। दायो न'आव थांसै। जाला गरमाबो। गस्ला सिजोब्बाय। ओंखामबो उखैबाय। दुगैनानै माम जासै आरोना लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। दाबाव आरोना कमेन्ट खालामनो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर। आंनि ब्लग नायबाय थानोबा। गोजोन्थों।